लोगोफोर आमेरिकानि डलारखौ जोंखौबो जानो खालामो होमब्लासो जों हागोन बा मोनजानो हागोन आमेरिकानि डलारखौ। लोगोफोर डिउटिनिफ्राय फैनानै दहायनो फैदों फैनायालाय 9:30 ओंखाम जाखांना दसे जिरायनानै दसे मबाइल नायदोंमोन माथो खालामनो होननानै ओंखाम जाखांना दसे मबाइल नायबाय नै दा आरो दसे ब्लग लाफिनसै होननानै जों आरो नै गस्ला गांसेजों थानो हायो लोगोफोर। एकदमबारे रुम सिङाव हाबबाथाय गोजांखाया आरोना गांसे गस्लाजों थानो हायो लोगोफोर। खिन्थु बाहेराव ओंखारबाना लोगो गोजांना थानो हाखाया। आसरित गोजाङो बाहेराव बार स्लिउ बारसोयो भाराबो खाथि बेनिफ्राय ओंखारबानो आरोना एकदम गाराबानो जाखाया। रुम सिङावथ' एकदम गोजांखाया लोगोफोर बिराद मोजां आरोना थानो रुम सिङाव गुदुं जाखायो बार सार हाबा नालाय लोगोफोर। जोंना 2 ताला ना लोगोफोर 2 ताला। लोगोफोराथ' ओंखाम जाखांना उन्दुबायानो दा जों आरो जाखां लोंखां दसे मबाइल नायदोंमोन दा आरो ब्लग लाबोलायबाय दसे दा आरो दसे मबाइल नायनोसै मथा मथि आं 12:00-1:00 उन्दुयो आं सानफ्रामबो 1:00-12:00 उन्दुयो लोगोफोर। मानो होनोब्ला थब उन्दुखाया जोंनिहाय सानफ्रामबो लोगोफोर गासिबो बिदिनो मबाइल नायनानै थागोन दा दसे 12:00-लागै नायखायो आरोना गासिबो लोगोफोर। बेनि उनावसो उन्दुयो मबाइलखौ नायसिगोन सोरबा भिडिअ नायगोन सोरबा फेसबुक इन्सटाग्राम नायसिगोन जोंबो आरो बिदिनो फेसबुक इन्सटाग्रामफोरखौ नायनानै थालाबायनोसै आरोना। आंनि जि ब्लग बानायनाय बे भिडिअ क्वालिटिया मोजां जादोंना जायाखै लोगोफोर कमेन्ट बक्सआव खोन्थाहरलाय आंनो। भिडिअ क्वालिटिया मोजां जायाखै होनदां आंनि अनुमान आरो आंनि केमेराया थिग नङा बायदि मोनदां। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअआ माने केमेरा मोजां जादोंना जायाखै क्वालिटिया। आंनि आन्दाजावथ' मोजाङै केमेरा जायाखै आं सिगांनिखौ लादोंना लोगोफोर। नै लोगोफोर गोजांनायाथ' गोजांखायानो जानला मोनला जों आरो दा गांसे कम्बल गोबाखौनो लागोन जों लोगोफोर। कम्बल गोबाखौनो लाना उन्दुगोन लोगोफोर नायबानो जाबाय नों कम्बल गोबाखौनो लाना उन्दुयो आङो गोजांनो नागिरा नै कम्बल गोबाखौनो लाना उन्दुयो गोजाङा नालाय लोगोफोरहाय ओंखायनो कम्बल गोबाखौनो लाना उन्दुनोसै आरोना लोगोफोर। गामियावथ' थानो हाखाया गामिनियाथ' ओरैबायदि गोजांखायो। आङो 31 दिना थांगोन लोगोफोर डिसेम्बर लास्ट तारिख दिना 31 सानडे गोलैयो 1 तारिखआव थानो मोनसिगोन न'आव 31आव थानो मोनसिगोन। खम गोजांगोन ना लोगोफोर गामियाव बिनि थाखायनोथ' सानदों र' जेकेटआबो मोजाङै पुराना जेकेटआनो दं आंना लोगोफोर। पुराना जेकेटखौ आं मा गानबावनो थेवबो बेखौनो गाननांसिगोन आरो जोंफोर आरो मिडिल क्लासनि मानसि गोरिब थाखोनि मानसि ना जोंफोर पुराना जेकेटनो बेखौनो गाननांसिगोन आरोना लोगोफोर माथो खालामबावनो उपाय गैया जोंफोर बायदिया। गुवाहाटियाव ओरैनो मावसोमलाबायनायखौसो जोङो नङाबाथ' बेखिनिखौ बायनो हानाय नङामोनदां। लोगोफोर उन्दुनांसिगोन आरोना उन्दुना जों दसे मबाइल नायनोसै लोगोफोर माथो खालामबावनो मबाइल नायनोसै दसे लोगोफोर। मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। जोंखौबो एसे नायदो लोगोफोर मानो होनोब्ला जोंफोरबो जेबो गैजा रोङा एसे आमेरिकानि माबाखौ डलारफोरखौ जोंखौबो जानो सुबिदा हो लोगोफोर नङाबा जोंबो मोनजानाय नङाबा आफसुस थागोन आरोना लोगोफोर
आफसुस थाबाथाय आरो देनां थैनायाव जेनेबा जोंखौ जम राजाफोरा आफसुस थाबाथाय मा सानगोन लोगोफोर ओंखायनो जोंखौबो आमेरिकानि डलारखौ एसे जानायनायनो होदो लोगोफोर ओंखायनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंनो लोगोफोर सापर्ट गैयाबाथाय जों जेबो खालामनो हानाय नङा लोगोफोर सापर्ट पुरा सापर्ट नांगोन आरो फुल सापर्ट नांगोन लोगोफोर आमेरिकानि डलारखौ जानायनो होदो आरोना जों सुरु खालामदो दासो सानब्रै जादों लोगोफोर बारा दिन जायाखै आं ब्लग खुलिनाया लोगोफोर चेनेल खुलिनाया ओंखायनो आमेरिकानि डलारखौ जों जानो सानदोंमोन खिन्थु मोनजागोन ना मोनजाया बेसो जादों दा खिन्थु नोंथांमोना जुदि आंखौ फुल सापर्ट जुदि होयो होमबाना जोंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन लोगोफोर अननाय होबा अननाय मोनफिनो लोगोफोर बेखौ नोंसोरथ' मिथिखागौ दानि जुगाव रावखौबो बुजायनोथ' हाखाला फरायनाय लेखा फरायावथ' गासिबो गोरोंखा ओंखायनो अननाय होबा अननाय मोनफिनो थिग बेबायदिनो नोंसोर फुल सापर्ट होयोबा जोंबो नोंसोरखौ सापर्ट होगोन ना लोगोफोर थेंक इउ लोगोफोर गुड नाइट उन्दुनोसै लोगोफोर नायनानै दसे फेसबुक इन्सटाग्राम बेफोरखौ नायनोसै आरो ना लोगोफोर उन्दुनोसै नै सासेया लोगोआ मोनफैथ'वाखै जोंना बेयो नै फैगासिनो उन्दुनोसै आरो ना लोगोफोर गुड नाइट लोगोफोर साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर गुड नाइट लोगोफोर गुड नाइट थेंक इउ